सल'मायाव गाहाय आखुफोर सिम मोनसे खावलायनाय खन्थाइ आवरायनायनि अनगायैबो सोरबाबो माबाफोर दिन्थिनो रोङोब्ला सोरबाबा एक्टिं सल' खुगा मेथाइ डायलग बेफोरखौबो होनो हागोन मथा मथि जोङो 3 बाजिसोनि गेजेराव बेनि हाबाफारिखौ फोजोबनानै खालामदों बेखायनो साफ्रोमबो जा रोंगौ जा टेलेन्ट दं बेखौ दिन्थिब्ला जोबोद मोजां जागौ दा बेखायनो जायहा मा मा लाना फैदों बेखौ जों साफा साफायै फैनानै दिन्थिफैयो बे समाव आवरायना खालामबाय सल'मायाव गाहाय आखुफोर थांनाय समाव आंनि सोंनाय फिनफोरा नोंनिफ्राय गोख्रों दा नाथाय खनले खनले सोंनायावबो गोख्रै नंलिया बे सोंनायफ्राथ' नों मा खालामदों नों जाखांबायना जाखाङाखै नों दिनै कलेजाव फैगौ फैया बे गोरलै सोंनायनि फिननायखौ मोनलिया नाथाय बै समनि नोंनि अननायनि दोबैनायाव फासिनानै दाबो मेगननि नोजोरनिफ्राय एरायलांदोंब्ला नों गोरबो नोजोरनिफ्राय एरायलांदों दाबो बेयो साखाथियाव बावनाबो थायाखै बावनायबो नङा गोरबो सिंनि बबेबा खनायावसो दोनखुमाखै दिन बोथोरफ्रा मोजां खाबु होबोला बे गोथां सम मोनसेया गोथाङैनो गोथां थायोब्ला गोसोखाङो माबा खामानिनि जिरायथावफोरावबो जागायनायनिफ्राय जोबजासिम दोंसे गोमोथाव सल'मा बायदि मानोना नों आंनि दोंसे सल'माया गाहाय आखुनि गासै एसेनोसै बरिया ओरैबायदि मोजां जादों जेनेबा माने सल'मा फरायनाय बायदि मोनलायलायदों आरो ना थिगानो दं दायो दङ आं ओरैनो बुङै बुङै फोजोबनो माखौ खोन्थियाखै माने जोंनि मेथाइ खनगिरि नोजोर मेथाइ रोजाबनाय नङा जाहैदों खन्थाइ आवरायगोन खन्थाइ मेथाइ नामा खन्थाइ मेथाइ फरायसंनि नोजोर दा फैनानै गावनि पारफरमेन्स माने दिन्थिगानो फैयो आरो गिबियावनो बेलासि समनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिबाय दासो बिदाय लालांनाय सार बरेन बर' सारनिसिमबो आरो जोंनिनो बर' बिफाननि प्रफेसार हिन्दार मेडाम आरो जोंनि बर' बिफाननि बिफान गाहायजों लोगोसे गासैबो लेङाइ बिबुंगिरि सार मेडाममोननिसिम आरो लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनाय जोंनि बर' बिफाननि संजिरगिरि आदा आब' आरो लोगोसे बारग' फरायसा आदा आब' आरो लोगोसे जोंनि थाखोनि फरायसा लोगोफोर आरो आंनि उन्दै थाखोनि फंबाय बिनानावमोन दिनैनि बे 42थि गुबुन थुनलाइ आरो बे हाबाफारियाव आं मोनसे बर' खन्थाइ आवरायनो सानदों बे बर' खन्थाइनि मुङानो जाहैबाय सुबुंनि जिउ सुबुंनि जिउ साहारानि गोरान रानस्राव बालाबारियाव जिउनि थान्दैफोरा गांखं बुब्राबना बिरबायदों गुसु दैनि फुंखा नागिरनानै साहारानि गोरान रानस्राव बालाबारियाव जिउनि थान्दैफोरा गांखं बुब्राबना बिरबायदों गुसु दैनि फुंखा नागिरनानै सिमांनि सानस्रिफोरा मोगथाङाव एखे एखे थाखोमादों हांख्रायहरदों आखाइ फोलाव फोलाव दान्दिसे गोजोनै जिरायग्लांनो नाथाय खाबुखौनो मोनाखिसै सिमांनि सानस्रिफोरा मोगथाङाव एखे एखे थाखोमादों हांख्रायहरदों आखाइ फोलाव फोलाव दान्दिसे गोजोनै जिरायग्लांनो नाथाय खाबुखौनो मोनाखिसै थांदों आरो थाबायबाय थादों थांदों आरो थाबायबाय थादों
थाबायबोनाय आथिंनि आगानफोरा साहारानि बार बोराइजों गोमोरलांफिनदों। थाबायबोनाय आथिंनि आगानफोरा साहारानि बार बोराइजों गोमोरलांफिनदों। सिमां आरो हाबिलाफोरा लासैनो लहरायबोदों। सिमां आरो हाबिलाफोरा लासैनो लहरायबोदों। दान्दिसे जिउनि बारहुंखा सुबुंनि मुंसे बान्थाखा। बे दान्दिसेनि जौस्राङावनो दसे सम रंजाखा। दान्दिसे जिउनि बारहुंखा सुबुंनि मुंसे बान्थाखा। बे दान्दिसेनि जौस्राङावनो दसे सम रंजाखा। गोजोन्थों। खोब मोजां जादों नोंसोर नाजाबाय थायोब्ला सासे जाफुंसार खन्थाइगिरि जानो हानायखौ नुहुरो। गतिके हुदाखौ गारनाङा। आङो दा खावलायगोन माजों रोजाबबोदों होननानै बेनि उनाव आङो रेडि जानानै थानो खावलायदों। हायो बिजाबाव माने बेखौनो माने बेखेवलांनाय जोंनि संजिबिनि नाजानायनि फाथिनाय गावनि बेनि दानायनि उनाव नोजोर खेल जोबनायनि उनाव गावनि साबसिन सल'खौ जाहाथे फरायसयो। गिबियावनो निमाहा बियो मेथाइ खननायाव माबाफोर जायोब्ला आं इसिबां गिदिर प्लेबेक सिंगारबो नङा जा सोलोंहांनायसो मेदाममोनहाबो मिथिखागौ सारमोनहा मिथिखागौ अब्लाबो रोजाबनो गोसो जायो। जागायनोसै। Hati hati
आंजे खावलायनाय प्रफेसार इन्द्राव मेदामा आंनो दोंसे मेथाइ गाव गोसो जालायना हरनांगौ आंनो मोनसे आं रेकर्ड खालामगोन हरनांगोन आं मोनसे जेब्ला मेदामा फैनाय हरबानो जागोन गोजोनथाव बादा जोंनि मेथाइ खनगिरि लोगोआ जोंनि माने रेगिरि मेदाम गुरुजार निरावनिफ्राय मेथाइ बिदां माने लिरख'नाय बिदों मेथाइखौ माने गाव रेकर्डिं खालामगोन होननानै जोंनो दिनै फोरमायदों जाहाथे साबसिन थाथों रावफ्रा मालाबा जानो हागौ आङो रिकर्डिं खालामनो गोनां दा खावलायगोन जोंनि गेले बुलुनि नाजारिया गावनि साबसिन सुंदर सल'खौ फरायफिननानै खोनासंगोन हाउसआव मोनसे फरायनाय सोरबाफोर मोसानो गोसो जादोंब्ला सिंगल मोसानो हागोन